Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ बे गरमावहाय। आंबो इसोरनि अननायावहाय गेजेरावनो आरो मोजांबो गाज्रिनि गेजेराव आरो। ओमफ्राय दिनै आं दा ओंखारनो नागिरदों मोनसे फिसा शुट दङ। फिसा ना गिदिर होनो जायखिजाया मोनसे शुट दङ आरो ब्लाउसनि। ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननो मानि शुट मोजाङै डिटेल्सै नोंथांमोननो आङो उनावहाय खिथानोसै। ओमफ्राय दा आब' हेलिना ओमफ्राय आब' संगिनाजों लांफैगासिनो दङ। बिसोरो बावाखै हजोंनिफ्राय ओंखारबोनाया जास्ट बिसोर लान्च खालामग्रोदों बेहाय लान्च खालामखांनानै आंखौ पिकआप खालामसै आरो दा बिसिनिनो ओमफ्राय बिनि सोमोन्दै आं नोंथांमोनजों खिथागोन रायलायगोन आङो मा बुस्थु बियो एक्जेक्टलि। ओमफ्राय दा आङो दाहाय सोरखौ लोगो मोनो ओमफ्राय सोरखौ नुयो ओमफ्राय मारै मारै जागोन शुटआ बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामलांजोबगोन डिटेल्सैनो गासिबो। ओमफ्राय दा बिराद गरम भायरायावहाय ओंखारजाया खामजोबखायो डाइरेक्ट गोसोम जाखाबाय अलरेडि न'आव थानायावनो गोसोम जायो भायरायाव ओंखारनायाव मा जाबावगोन ना। ओमफ्राय दा ओंखारलांसै आंबो लान्च खालामखांबाय बुहुत मोजां चिकेन एफा गोबावनि उनाव फैनानै चिकेन मोनजाबाय आरो लोगोसे आं नोंथांमोननो ब्लगखौ लाबोगासिनो दङ माबानिखौ मा होनोमोनलाय शिलंनि ब्लगखौ आं लाबोगासिनो मेघालयआव थांदोंमोन ना बिनि ब्लगखौ आं लाबोगासिनो एकदम माने ब्लगा गासिबो माबानानै दङ आरो जमा जानानै दङ बेखौ आं मोजां इडिट खालामनानै नोंथांमोननो आङो खोन्थागोन माबायदि जाखो जोंना एक्सपिरियेन्स थांनाय फैनाया माबायदि जार्निया माबायदिमोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। दिनैनि शुटखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन मादि थांगोन मादि थाङा जेखियानो जा मोजाङै थांथोंसै। होमब्ला नोंथांमोननो आङो देखायलांसै लासैनो दे स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट मोनोबा आंनि भिडिअखौ नायनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। खावलाया खामजालायनायनि आंना अबेथिं मोनथाय जायखिजाया मोनसे खामदों दाखालिहाय जा गाज्रि दाग जाना थाबाय जानायखौथ' गारखाया दाउदैखौ ओंखायनो थ'दो ओंखारलांसै बिदिब्ला। नै दा जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय आब'मोनाबो पिकआप खालामनानै लाबोबाय आंखौ। ओमफ्राय दा जोङो लकेसनाव थांगासिनो दङ ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आब' संगिना आब' हेलिना ओमफ्राय आगै जेनिया। आगै जेनियाजोंबो एबार फार्स्ट टाइम जों जयै मावलायगोन मोनसेयावनो नायनोसै माबायदि थाङो जेयानो हक मोजाङै थांथोंसै खामानिफ्राबो ओमफ्राय नोंथांमोननो आङो देखायलांसै थ'दो। बेजों बेनाबो जाथ'वाखै आंनाबो जाथ'वाखैना ओमफ्राय दा जोंना सिख्लाफोरना जों सिख्लाफोर साब्रै दं आरो बेखौ आं नोंथांमोननो दाहाय मोखांखौ देखायगोन सोर दं जोंजों लोगोसे। ओमफ्राय दा सिनियर्सफ्रा बेनो माखासे सिनियर्स आर्टिस्टफोर दङ जेरै आब' मासुम ओमफ्राय आब' रिंकुमनि ओमफ्राय आब' रिया बिसोर दंजोबो आरो माखासे। ओमफ्राय दा बिसिनि शुट सोलिगासिनो नै आब' बरसाबो दङ आदा अम प्रकासनि हिन्जाव ओमफ्राय दा आब' हेलिना मोनानै बिसोरखौ गाइड खालामगासिनो। ओमफ्राय लोगोसे जोंनियावहाय मेकआप आर्टिस्टआ थाबाय आदा मिथिसार आरो बुहुत मोजां मानसिया बुहुत हाम्बल बुहुत मोजां आरो आं फार्स्ट टाइम खामानि मावदों आदाजों ओमफ्राय फार्स्ट टाइम मावनायावनो मानसिखौ एसेबाबो हमनो हायोना बुहुत मोजां आरोना। ओमफ्राय नैलाय बिसोरबो फुरा गोलोमनानै फुरा शुट लागासिनो आरो। ओमफ्राय बे शुटआ ब्लाउसनि थाखाय जादों आरो ब्लाउस जे आब'मोनाबो गानदों ब्लाउस गोजा बेनिबो ओमफ्राय दा जों जे गानदों बे ब्लाउसनिबो आरोना। ओमफ्राय जेनिया बाहाय मेकआप खालामगासिनो दं नैलाय मेकआप आर्टिस्टआ सानैमोन नैबे प्रियांका होननाय ओमफ्राय आदा मिथिसार आरो ओमफ्राय आंना जोब्बाय अलमस्ट। नोंथांमोननो आङो माखासे डिटेल्सखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होना होखागोन। ओमफ्राय बे ब्लाउसआ आब' हेलिना ओमफ्राय आब' संगिनानि आरो बिनि अनारा ओमफ्राय बिनि इन्स्टानि नामा सहेलि नामा बेखौ आङो इन्स्टा आइडिखौ आङो आंनि डिसक्रिपसन बक्सआव आं होना होखागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोसे जोंना फट'ग्राफारफ्रा थाबाय आदा बेखेवजों आदा प्रणयजों आरो बेखौथ' नोंथांमोना सिनायखागोन जायगानियानो। ओमफ्राय बिसिनिखौबो आं होनो हागोन नोंथांमोना हाबाफ्राव एबा माबा मोनसे शुट जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना आदामोनखौ। दा आंजों सोर दङ बेखौ नोंथांमोना नुखाबायानो ना होमबाबो आं बुंना होनसै सासेया जाहैबाय आब' पद्मा बेखौ नोंथांमोना सिनायखागोन। ओमफ्राय सेकेन्डआव दङ आब' जेसमि ओमफ्राय जेनियाखौथ' नोंथांमोना नुखाबाय जों साब्रै आरो सिख्लाफोरावहाय। ओमफ्राय ओरैहाय सिनियर्सफोर आर्टिस्टफोर थाबाय आरो बिसोरो 7 ना 6 जन खोमा ओमफ्राय जोङो सिख्लाफोरनि गेजेरावहाय साब्रै आरो जोङो। स्टेप माखासेखौबो प्रेक्टिस खालामनो फैगासिनो न'निफ्रायनो मालाय गिदिंबावो
masa. Saसे थाबायनांगौमोन बिसोरो. दायो थाबायगोन. खोमसि जालांजोबदोंमोनलै. Habzub. Habna tajub. Lu gak apa yang mana? Oh. Lima orang mana? Lagi nak apa dah? Kan lagi tu tu. Boleh jadi ya? Siapa nak macam? Makeup artist. Apa mana mulai? Priyanka. Nunggu. Let's go. लड़की चुपके से बैठी हुई आदा बुंनो नैबेखौ आदाखौ आं दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोननानै ओरैबायदि मोजां आदाया मेकआप खालामना होदों सिम्पोल मेकआप लुक ना मोजां नुदोंना आदा बहुतनो जेनेबा माबायदि केरेक्टार नांगौ बेखौ होनो हाजोबो आरो आं जेनेबा आं मुभियावबो मावखायो दा आदाया मुभियाव मावगासिनोमोन आब' संगिनानियावहाय जिहेतु गासिबो मोनथिखायो बे फिल्म फैगासिनो होननानै दा आदाया बाहायबो मावगासिनो दङ ओमफ्राय आदा नामखौ खिथाना होदो आदा नामखौ खिथाना होदो आंनिया मिथिसार नार्जारि आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होना होजोबखागोन जागोन ना अके मा मबाइल अबहायनो मबाइला अबावनो सोंलाय अबहाय मेकआप आर्टिस्ट थांगासिनो हेलिनि दासो थांजोबबाय One, two, three, go. Towards your right, or right. Bas. Baru jabai itu kan right left. Bas. 1, 2, 3, go. Nice. Go. Genia and Padma walk. And Jasi turn. Fide, ebar nasi fide. Ini. Abadi amani, abasimpu mani, dasir. नै दिनैनि शुटआ अलमस्ट जोब्बायानो होनजाबाय ओमफ्राय मोनालायबाय नै दा बेसेबां जाखोमोनथाय आं टाइमखौ नायनो रोङासै जायखिजाया 6टाफोर जाबायमोन खोमा जोंथ' 4टानिफ्रायनो खालामदोंना शुटखौ माबा शुटआ गोबाव जायामोन जानायालाय ओमफ्राय जोंथ' बहुत बुरजामोन ना मानसिया टटेल 9 ना 10 जनमोनथाय 9 ना 10 जनमोनथाय जायखिजाया टटेल खालामनानै आरो सिनियर्सफोरखौ लानानै ओमफ्राय जोंबो फाला फालासो खालामदों नालाय शुटखौ बिसिना जोब्बा जोंखौ खालामसैलाय जोंना जोब्बा बिसिनियाव खालामसैलाय आरो ओमफ्राय नै आदामोनाबो बहुत खस्थ' खालामगासिनो आदा बेखेवजों आरो प्रनयजों ओमफ्राय नै आंनि शुटआबो लागासिनो बे सिंगल शुटआ जोब्बानो जोंना जोब्बाय आरो ओमफ्राय आब'मोनाबो माखासे थांनो ओंखारबाय बिसनाथ' जोब्बायानो ओमफ्राय जोंना नै दा सिंगल लागासिनो दङ ओमफ्राय आंखौ नायजाला गाइस आं मासिबां फुंगो आंनो हमनो हायासै आं बोरैबा फुं खावला जोबनाय बायदि मोनबाय आङो मैयाहाय फैनानै न'आव फैनानै नायफैबाय थाबाय आङो फट'स भिडिअफोरखौ आइयै मासिबां लावदुम फुंलाजोबखो बाल सानबाय आङो एकदमबारे बिदि मोदोम थिखोनो हायि बिदि हांथोनो मोनोना फुंबा बिदि मोनबाय आङो ओमफ्राय बिस्रा मालाय नै सेरे साइस जोबथार ओमफ्राय आंहा दाला मोखां बायदि एकदम फुंगाला जोब्बायहाय स' दिनैनि ब्लगआ बेसेल'सैमोन नेक्स्ट ब्लगआवहाय लोगो मोनफिनसिगोन दे बिदिब्ला बाय